गाव संनाय ओंख्रि बोरैथो थावा होनबावनो थावाबो थावाबो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि दिनै गोदान भिडिअ'फोरखौ बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर दिनै आङो दान खाथियाव दङ बाजिमोननाव ओमफ्राय बाजिमोनना ओंखाम गोरलै जानो नागिरदों ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामगोन आरो मा मा ओंख्रि जायो नायलांबाय थाबानो जाबाय इन्टारेस्टेडब्ला नायनो भिडिअ'खौ ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअ'खौहाय कन्टिनिउ ब्लग लाबोनो हायाखैमोन खारन एग्जाम जागासिनो दंमोन जोंना ओमफ्राय नायनोसै सम सम लाबोनाय माब्ला हायो नैबे जाहैबाय अनला बेखौ अनला देगोन बायदि मोनदां अनला देथ'वाखै आरो देगोन ओमफ्राय नै रेडि खालामखाजोब्बाय सामब्राम सिमब्राम बायदिसिना दाउफोरखौ गोदायाखैदां ना गोदाबायसोथाय औ ये खुमब्रा ये दाउ मा दङथाय ओंख्रिया आं मिथिला जिखुनु दा नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव मा दङथाय दुन्दियासो दैया ओंखाम गोरलै जानो फैनाया मबाइलसो दांबाय दे थाब थाब माबार माव साराय जानबाय नै बाहाय दाउजों खुमब्राजों संग्रोनोसै रान्जानि आं जानांगौ जाहैबाय औ थाव मोनसेनो खालामथ'दो सामब्राम हरबाय नै दा मानो बुंदा नोङो सामब्राम हरबाय होननानै लबारा मेन जाबाय बनानै जायासैलाय दाबो दैया मोनाव सोर सोर ओंखाम गोरलै जायो जाफैद' ओमफ्राय बे भिडिअखौ हगारखांबा सानबेसे जायो मिथिला बेदरखौ हरनोसै नै लोगोफोर सारायाथ' दहायनो जाखादों ओमफ्राय अरा जोंथ'वाखैमोन मोन्दों फैबाय दाउफ्रालाय Chat. Đây là ba. Boria tasty जाबाय
साखिथारसै दे आं लांसै खांनानै संख्रि नांदोंना नाङाखै साखिनोसै ना साखिदो बरिया जाबायथ' दै मोनलायबायसो जाबाय औ केमेराफ्राव बारा मोजां नुनो नागिरालै आरो मोना जाबाय नै लोगोफोर अनला ओंख्रि संबावनोसै बाहाय अनलाखौबो आं संसै माबायदि जायो नायनोसै अनलायावहाय अनलायाव नैबेखौ होगोन मुलाखौ ओमफ्राय ना अनला मुला ना दै होबाय नै आं मुला एवनायखौ बावलायलांबाय खेबनो नै फाइनाल लुकआ बिदि जाबाय आरो मोनबाय आंसो संदों बाजै सङाखै आंसो संदों बाजैया ओरैनो एरफैदोंल' संख्रि साखिबाय नों साखिफैलाय बै माबाया हले साम'सा ओंखाम बियो अनला खुमब्रा ना बाथोन बेखौ ना बाथोन खालामगोन ओमफ्राय दाहाय नै जोगोनारजों मुला माबा औ मुलाना खुमब्रा ओमफ्राय नै ओंखाम गोरलै जाबाय मिथा गोथाव जादोंना जायाखै मिथा मिथा मिथानि गोथाव जादोंना जायाखै जादों गैया गोथाव जायाखै खोरोम थोंगोर गोथाव जादोंना जायाखै जादों थाफाद दे जादो गोथाव जादोंना जायाखै दे खोरोम लोगोफोर ओंखाम गोरलैखौहाय जानो नागिरबाय ओमफ्राय ओंख्रिखौ हायथ'वाखै आरो दाबो नै बदिखाय बे ना बाथोन अनला हायदों बाजैया ना मोनजायाबानो जायोसो आं ना सुखौ जानो सुखुवा खर'खौ हर खर' बाहागोखौ औ जाला नायबाय थायो जोङो नङाबा ओंख्रियानो थावखौना थावाखैथाय दाउ लकेलानो गेलेलायबावदोंसोना टेस्ट खालामनानै नायनो बावनांगौ होनदों नामा बावलायलांबायसो जाफ्लांबावसैसो बावबाय आं जिखुनु बावनायनि नामबो होनाखिसै गाव संनाय ओंख्रि बोरैथो थावा होनबावनो थावाबो थावाबाबो ओरै गिदिं जाखोना माखोथाय जाबाय थानोसै लोगोफोर सफैफिनबाय आंनि रुमावहाय जाखां लोंखां फैबाय लोगोफोर नै रुमाव सफैफिनबाय आङो ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जाखिनिहाय नोंथांमोननो शेयार खालामबाय ओंखाम गोरलै जानाय भिडिअखौ अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला थेंक इउ स' माच
नेक्स्ट गोदान भिडिअ थाबाय लोगो मोनगोन